Gada zil mena sih bang? Gada zil mena. Tihi mena ya gada zil, rohor zil mena ya. Cukri zil mena. Cukri zil. Haku mena. Sia haku mena ya, lindu haku, bumboy haku, salah haku. Joto lagi mena. Joto ke mena ya. Ay kata ada goy kata ubu kita ing noa. Oh, dada ama orang hukare. Ama orang hukare. Bungai ka. Bungai ka. Okai lu jong amara ti salah ing. Apa tulare berdiri rute mena ya? Ambang joma berdiri rute. Jom kita. Sibil mena ya berdiri rute. Kuri kita mena ya? Apa tulare? Tik. Nani nusro benifrai? Sirang magami. Kasih kotra asa biarane fideng na piknik jafideng sih. Oh, dah iPhone piknik sepuluh finane mabadi mun fideng nusir sini kan? Oh, dah berihai berai nusir. Oh, piknik saya sekelum juga kina. Jaga tu muzang. Oh, dah gusau pipsin bau nulu fideng nama nusir. Oh, asa dini first time fiba, are next time fiba guna? Berai fideng deh, brother. Ubinifrai? Nizlagurinifrai. Oh, sampai dah Nizlaguria betul dene opening dengfrai. iPhone finish pura mabadi nthangmona to nubai. Bu mojangan mendeng जोङो. Peaceful area ya. Moजां नायनोबो समायना. Doni dंफैयो आङो फिन iPhone finish puraव लोगोसे दङ ओरैहाय नै बिनानाव जिरि BTY लोगोसे दङ नै ओरैहाय बाबलु नार्जारि ब्रादारखौथ' सिनायखागौ गोबाङानो माने बियो सावथुन मुलुगावबो खामानि मावो आरो कमेडियानबो लायो ने ब्रादार ओमफ्राय दा गोदान ओंखारनांगौ दं नामा ओंखारनांगौ मोनसे दङ आच्छा ओमफ्राय दा बिनानाव जिरि BTY बे आइफालि पिकनिकफोराव फैनानै फिलिंस दा माबायदि मोनफैदों गोसोफ्राव फिलिंसआथ' फैनाय लगे लगे बिराद मोजां मोनफैयो गोसोआ माने फैनाय लगे लगे बिराद मोजां मोनफैयो आरोना मानसिफोरनि इन्जयखौ नुनानै मानसिफोरनि खुसिखौ नुनानै बिराद मोजां मोनफैयो आरो दिनैहाय फार्स्ट टाइम नामा जेनेबा फार्स्ट टाइम टु टाइम जाबाय टु टाइम औ नेक्स्ट टाइम निउ इयारफ्राव फैगोन नामा जेनेबा फैगोन ओरैबायदि मोजां मोनो आरो माने जोंनि जायगाफ्रावबो बेफोरबायदि दङ दा गोबाङानो गोजान जायगायाव थाङो आरो ना जायगाफोरखौ नागिरनानै ओमफ्राय खिन्थु जोंनि जायगायावबो दि ओरैबायदि मोजां मोजां जायगा दङ दस्रायाव थांनांगौनि जेबो माबा गैया आरोना बेयावनो बिराद जोंनि लकेल बिराद मोजां ओमफ्राय मथा-मथि गोजानाव थांनांगौनि जेबो दरखार गैया दलांफोरबो हाजोबबाय दस्रायाव थांनांगौ गोनांथि गैला आरो बेयाव फैदो ब्रादारा मा फोरमायगोन आइफालि पिकनिकफोराव फैनानै मोजाङानो आंबो बिराद गोसोखौ मोजां मोनदों बेफोरबायदि डेक'रेसन बानायनायफ्राबो एसे मोजां जादों फार्स्ट टाइम फैदों आं ना दिनै गोजोननाय मोनदों आंबो ब्रादारमोनखौ सिस्टारमोनखौ लोगो मोननानै थेंक इउ स' माच ससे नोंथांमोनाहाय कन्टेक्ट लानाय जाबाय माबायदि फिलिंस मोनफैदों होननानै ने दिनैहाय दंफैयो आङो फिन आइफालि पिकनिक स्पटआव लोगोसे दङ आइफालि पिकनिक स्पटनि कमिटिनि मानसिफोर ओरैहाय दङ ने आदा प्रेसिडेन्ट बे आइफालि पिकनिक स्पटनि ओमफ्राय आं आदानिफ्राय मिथिनानै लानि नोंथांमोना जे फैगौ 31 तारिख डिसेम्बरावहाय बेवहाय गाजा गोमजा बेबायदिनो कालचार प्रग्रामखौ लागोन होननानैहाय मिथिहोदोंमोन ओमफ्राय दिनैनि दिनावहाय नोंथांमोना बे प्रग्रामखौ 31 तारिखआव खुंगोन नामा दिनैहाय जोङो आइफालि पिकनिक स्पटनिफ्राय आं दाख्लैनिफ्राय मिडियाव होबाय थादों जे जोङो कमिटिनि जानानै सुबिदा उसुबिदाखौ नायनानै आङो 31 तारिखआव बुंबाय थादोंमोन नाथाय जोङो एसे आप जाबाय आवगायबोबाय माने जोंनि कमिटिया डिसिसन लाबाय जे 28 तारिखआवहाय बे प्रग्रामखौ सियरलि लानो जाबाय क्लियार जाबाय दानि 28 तारिखआव ने डिसेम्बरनि डिसेम्बर 28 आच्छा बे प्रग्रामावहाय ओरैनो बर' सावथुन मुलुगफोरनिफ्राय इनभाइटफोर खालामदों नामा जेनेबा आर्टिस्टफोर निश्चय जोङो इनभाइट खालामदों आरो बे इनभाइट खालामनायफोरखौ मुंफोरखौ नांगौ नामा खिन्थाना हरदो जेनेबा आच्छा आं बुंनो थांगासिनो दङ गिबियावनो 1 नाम्बाराव सानसुलि बर' सिंगार आच्छा बेनिफ्राय 2 नाम्बाराव दं जाहैबाय देलप्रिन्स ब्रह्म सिंगार आच्छा बिनि उनाव 3 नाम्बाराव जाहैबाय हायेन सिंगार हान्थुलेर फोलेरखौ खनग्रा 4 नाम्बाराव जाहैबाय प्रेक्टिकेल बेखौ बयबो मिथियो बेनिखायनो बेखौबो जोङो लिंहरनाय जाबाय बेबो सिंगार एन्ड कमेडि आच्छा बिनि उनाव जाहैबाय बबिता ब्रह्म ग्रुप डान्सार बिनिफ्राय लोगोसे बिसोरजों गासैबो लोगोफोर दंखाजोबो जों बेफोरखौ दिनैहाय आइफालि पिकनिक स्पटना 28 तारिखआवहाय थिक थाक खालामनानै लानाय जाबाय ओरैनो प्रग्रामखौहाय खैथानिफ्राय स्टार्टिं खालामगोन बेखौहाय टाइमा मोनाबिलि 7टानिफ्राय जोङो आरम्भ खालामगोन ओमफ्राय दा खाथियावनो इस्प' इबोथ' जाखासिगोन साननैसोनि गेजेरावनो
औ दा 26निफ्रायनो जागोन एक्सप'आ 26निफ्रायनो 26आव कमप्लिट जागोन एक्सप'जों आङो एक्सप'नि लिडारफोरजों रायलायबाय बिसोरो कमप्लिट खालामजोबसिगोननो ओमफ्राय बे 28नि प्रग्रामखौ बिसोरो लोगो मोनफासिगोन दा निस्सय गोजोननाय मोनदों दा बिथांमोना 31 तारिख होनदोंमोन दायो 28 तारिखआवहाय दावखोबाय नोंथांमोना निस्सय आंनि चेनेलनि दारैहाय मिथिखाबाय बिथांमोननि कालचार प्रग्रामा माला स्टार्ट जागोन दा कमिटिनि मानसिनिफ्रायनो क्लियारिफिकेसनखौ मोनखाबाय आरो दा नायदो नै गोबांथार आइफवालि पिकनिक स्पटआव जाफैगासिनो दङ पिकनिक ओमफ्राय आं एसे मिथिनानै लानि ओरैहाय फैलाबायनै क'डफोरा दादा हा क'डफोरा एसेल दादा আমি এজেছিল হেৰি ঢালিগাঁও চালাগাটি আজি পিকনিক খাবলৈ আহিছিল না পিকনিক খাবলৈ ইয়াত আহি পেলাই মনত কেনেকুৱা লাগিছে যেনিবা ভাল লাগিছে বঢ়িয়া বঢ়িয়াকে ধুনীয়া একদম বঢ়িয়া বেছ ভাল লাগিছে ন दा बेबायदि आरो गोबांथार नै जाफैदों बयबो मोजां मोनदों आरो गोजोनलांदों आरो दा बेफोरबायदि ना धन्यबाद থাকিল दादा এইখিনি আকৌ একবাৰ আহক নতুন বছৰত दा बेबायदि आरो ভাল লাগিছিল না सबसे बेस्ट बरिया জায়গা এইটো মানে ওচৰতে ব্ৰিজ আছে যে নতুন ব্ৰিজ दा बिदि आरोखि আমি কোকৰাঝাৰ চালাগাড়ীৰ পৰা আহিছো আচ্ছা আৰু সঁচাকে ভাল লাগিছে ইয়াত আৰু নেক্সট ইয়াৰো আহিম আৰু নেক্সট ইয়াৰ মানে নতুন বছৰ 2025 আহিম আচ্ছা আৰু এইবাৰ ফ্যামিলি লৈ আহিম বেচেলাৰ তো এইবাৰ ফ্যামিলি এবাৰ আহিলে 10-12 বাৰ আহিবাৰ মন হয় তো দুনিয়াকে জায়গা না এইবাৰ ফ্যামিলি লৈ আহিম আমি সব সিঙ্গেলে আহিছো বেচেলাৰ হিচাপে दा निश्चय खोनादों खेबसे फैबाथाय 10 बार फैनो गोसो जाखायो बे आइफवालि पिकनिक स्पटआ ओरैबायदि सलिड जायगा ना बैग्रि बिफां नेचारेल जायगा ओरैबायदि बिफां साया गोजा ना खुनु दाखोर दाला गैया क्लिन नोंथांमोना उन्दु जिरायनो हागोन आरो पारफेक्ट नाङा ना आदै नाङा दा ओरैहाय गोबांथार जाफैदों आरो हांफैदों ओरैहाय नै बेरायदों ओइ जावायसो औ आफा माबायदि जायगाया जायगायाथ' बिराद मोजां सबसे साबसिन जायगा होनोब्ला बेनो आरो क्लिन जायगाया साफा दा नायदो इसोरबो फुरा दोगासिनो दं मा हांगोन मा मागोनथाय आयु बनादान जोबगोनथ' नोंसिने महाय ए हनै गारियाव दंबावो माथो हाङाय बयलार मैथो बेदरा महाय गारि सिङावसो गोदाना लाबोखादों महाय ए नै इयाव मनायाव दङ हाब मनाखौसो लाना खानोसै नामा ओइ नानि नोंबो जायो दा बयलारखौ जायो दा मोजां हांनानै जा दे बिदि आरो नै ओरैहाय बिनानावमोना फुरा देगासिनो दं बयनिफ्राय नानि मा ए बै एदेनबारिसो दे जादो आराम दुनियाखे जानानै थांदो दे जायगाया मोजां दा जायगाया माबायदि मोनफैदों बरिया दा बिदि आरो ओरैहायबो नै जाफैदों फैलागासिनो दङ बैग्रिबो मोनजाजेनबाय ने ओमफ्राय अबेनिफ्राय आदा गसंजोरा जोंथ' चिराङावनो जाहैबाय दालाय न'आलाय बाक्सा खामानिनि थाखाय चिराङाव दंफैयो आच्छा मेनाथ' बाक्सायावसो जाहैबाय ओमफ्राय दा फिलिंस माबायदि मोनफैदों आइफवालि पिकनिक स्पटआव फैनानै जायगाफ्रा माबायदि मोजां बेहाय बोसोरफ्रोमबो फाखोसे बेरायनाय जायो आरो नायथावथाव जायो नालाय दै लामबारि आरो बे बैग्रि सिं मोजांथार सिज्रोम न'खरजों जानो मोजां आरो ओमफ्राय खेबसे फैबाय थानो लुबैयो ने लुबैयो दा बिदि आरो निश्चय गोजोननाय थाबाय दा थेंक इउ नै बयबो दंफैयो मोजां दा औ दे दै सेरनै साखाथियावनो दैयाबो बिराद मोजां भारत भुटान बर्डार जायखौ बुङो आइ नदि दै माने भुटान हाजोनिफ्राय बोहैबोनाय ओरैबायदि क्लिन दै आरो गोसो जायोब्ला बिनिफ्राय बाज्रुम हरनो हायो साबोनाबो लाबोफानानैहाय बैथ' जाहैबाय सेल्फि पइन्ट जाहैबाय आंबो नि गोबां सेल्फि नै बेयाव आरो दा ओरैहाय नै ब्रादार मोना मा सायगासिनो दङ नै एकदम दुलाबाथा ना मा होननांगौ जाखो दुलाबाथा ने फिसिग्रा दुलाबाथाया दा बिदि आरोखि ओमफ्राय दखानफ्रा माबायदि सोलियो फुरा नांखायो दा ओमफ्राय थ' मानसियाथ' सानफ्रोमबो जायो बहुतनो दा बिराद मानसि जायो आरो नै ओरैहाय संगासिनो दं ओइ बिनानाव मा बेदर दं दिनै मैसो माबा दङ दाउ दुलाबाथा दं एभेलेबेल एन्जरबो मोनजागोन अमा दङ दा मा जानो गोसो मोनजाजोबो आरो ओरैहाय नै फुरा खथाल' दं आरोखि नोंथांमोना सोरजों फैयो माजाद नै खथा बिदि आरो मा इदला इदखो ब्रादार आच्छा नै फुरा खोमा दिंदां फादां
ओरैबो नै फुरानो मस मस मिने इया गादा जिल सिभिल मिने इया गादा जिल माने सावथालाव बुङो मैसो बेदरखौ गादा जिल आरो ओमफ्राय गोरानखौ होनो जाहैबाय रहल जिल मिने इया गादा माने बेदर गोरान दङ मैसोआ बिदि आरोखि दा बिदि आरोखि नै ओरैहाय दा बिराद दङ आरोखि दा नै गोथाव हांदों ओरैबो नै बाहागि सालथे मा हांखो मा हाबिला ए फारौ नै बरियाल' दंखायो रा नै आयु नै मा माथो फानदों सिदा सिदि मोनला जाबाय औ सिदा सिदि मा एम्फौ ओमफ्राय आच्छा बिबुबो बाव र' नायदो आं मोजां देखायनि ओमफ्राय दा एम्फौआ फुरा बबेया बे एसे देखायना लुबैहरनोसैलां आइयै नै मानाखा आहारा रायो इसान मस सावथालाव होनो जाहैबाय गादा जिल ओमफ्राय बिनानावा मा संदों आच्छा नुबाय दा बरिया टेस्टिलै आइफवालि पिकनिक स्पटआव ओरैबो फैबावबाय नै गोदान दखान फैगासिनो दं ओरैबो दं आरो माने देखायनानै देखायजोबनो हाया आरोना ओरैबो अल जेरैबो दखान माने देग्लाय फेसिलिटिखौ एसे साबसिन लाबोदों मानो होनना बुङोब्ला बै बैग्रिबारियाव होआखै दखानखौ साइडजों लाबोदों आरो नै दा लोगोफोर नोंथांमोना नुदोंना नै बियो मानि स्टेज एबा मानि थुम्बु आं नोंथांमोनहाय भिडिअनि गेजेरजोंहाय देखायनो थांगासिनो दङ बेनो जादों जाहैबाय आइफवालि पिकनिक स्पटनि जेथुनाखि लाबोनो गोनां स्प ओइ बन्धु এইটো কেতিয়াৰ পৰা ষ্টাৰ্ট হ'ব 25 ডিচেম্বৰ 25 আজি কয় তাৰিখ আজি 21 তেনেহ'লে বেছি দিন নাই মাত্ৰ মাজত 1-2 দিন दा नोंथांमोना नुनो मोनबाय नै बियो फुरा बेबायदि खथा मा फानगोन आरोखि दा बेबायदि बानायबाय आइफवालि पिकनिक स्पटआव नोंथांमोना शपिंबो खालामनो हागोन लोगोसे बेयाव मा मोननाय जायो आं एसे मिथिना लानि ইয়াত মিনিমাম কি পোৱা যাব যেনিবা ইয়াত মিনিমাম মানে আপোনাৰ লাগতিয়াল সামগ্ৰী যিবিলাক আছে আপোনাৰ কাপোৰ বাচন বৰ্তনৰ পৰা আৰম্ভ কৰি কাপোৰ কানি তাৰ পিছতে খেলনা জুৱেলাৰী কাপ প্লেট এইবিলাক সকলো বস্তু পোৱা যাব আপোনাৰ লাগতিয়াল সামগ্ৰী যিবিলাক লাগে ঘৰত ব্যৱহাৰ কৰা যিবিলাক সামগ্ৰী সেইবিলাক পাব তাৰ লগতে কাপোৰ পাব মেখলা চাদৰ পাব ঘড়ী চশমা পাব জুৱেলাৰী सब পোৱা যাব আৰু কিবা ট্ৰেন গিলাও আনিব বলে সৰু লৰা ছোৱালীৰ খেল ধেমালিৰ বস্তু আনিব আমরা ট্ৰেন যেনেকুৱা ট্ৰেন আছে মিকি মাউস আছে জাম্পিং হ'ব বহুত নানানটা ধৰণে ইয়াত আহি পাব না খেল ধেমালিৰ বস্তু হ'ব दा नोंथांमोना जेब्ला मेलाफोर जायो अब्ला नुयो ना बेफोरबायदि ट्रेन बायदिसिना गाखोनाय बेखौहाय नै दिनैनि दिनावहाय आइफवालि पिकनिक स्पटआवनो नुनो मोनगोन नोंथांमोना बेवहाय पिकनिक जाफैनायजों लोगोसे नै बे ब्रादारमोननि स्पटआव शपिंबो खालामनो हागोन लोगोसे नोंथांमोना फेमिलि गाखोनानैबो इन्जय लानो हागोन आरोखि दा बेबायदि ओरैबायदि मोजां फेसिलिटि नै नायदो ओरैबायदि मजबुत बानायबायना दा नै बरिया बानायगासिनो दं मात्र गेजेराव साननैसोल' दंसै होमब्ला नायदो लोगोसे ओरैहाय जायफोरा जानो गोसो गोथाव जानो गोसो ओरैहाय धामाका दङ नै बेबायदिनो मोजां नों एन्जरनिफ्राय लानानै मा जानो गोसो टटेलि मोनजाजोबगोन आरो एम्बु थेम्बु हेन थेन साम' खांख्राइ हांसो बेबायदिनो फारौ एभेलेबेल बेदर बिदि आरो ओइ आफा माबायदि जायगायालाय बरिया एकदम बुंनो हाया दा नायदो नै बुंस'नो हाया आरोखि जायगाफ्रानो ओरैबायदि क्लिन साफा लोगोसे नै फैगासिनो दङ जाय बिथांमोना शपिं खालामनो गोसो बायदि रोखोम बायफिननो हागोन गोसो बायदि लांफैनो हागोन आरोखि आरो बैग्रि बागाननि एसे साहा सानजा खनायाव